भेन्सार स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो होन्दोंमोन, बेखौबो खालामासै। आबादारिफोरनो फैसा होनो होननानै बुंदोंमोन, आबादारिफोरनि थाखाय जेबो मावासै। लाइमोनफोरखौ साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, सासेबो लाइमोनफोरनो साख्रि होआसै। खौरांगिरिफोरनो 10 कोटि रां होनो होन्दोंमोन, बे 10 कोटि रांखौबो होआसै। आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनो होन्दोंमोन, बेखौबो होआसै। लाइमोनफोर आरो XNDB-फोरनो साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, बेखौबो होआसै। खुलुमबाय, गिबियावनो सोरजित क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। बिटिसि राजखान्थि बा बिसायख'थिया दायो खोनानो मोननाय, मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला सेप्तेम्बर दानावनो जागोन आरो बेबायदि हिसाबै दायो गेजेराव मास मोनसेल' बा 1.5 मासल'सै। नंगौ, बेखौ नोजोर बोनानै दायो बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा गावजों गाव बखिलायनाय, सोंखारिलायनाय, बाथ्रा दान्थेलायनाय, अजद होलायनाय बाथ्राफ्रा सोलिबाय। बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोनिबो सासे लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा मैया बिपिएफनि मोनसे CWC मिटिं जानायाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरै बुंथिदों। बिथाङा बुंथिदों, UPPL सरकारा दायो सरकाराव थानानै बिटिसि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ थगायजोब्बाय। जेरैबायदि खोथा होदोंमोन मोनसेबो खामानिखौ मावफुङाखै। बिथाङा बुंनाय बायदिब्ला भेन्सार स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो होन्दोंमोन, बेखौबो खालामासै। आबादारिफोरनो फैसा होनो होननानै बुंदोंमोन, आबादारिफोरनि थाखाय जेबो मावासै। लाइमोनफोरखौ साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, सासेबो लाइमोनफोरनो साख्रि होआसै। खौरांगिरिफोरनो 10 कोटि रां होनो होन्दोंमोन, बे 10 कोटि रांखौबो होआसै। आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनो होन्दोंमोन, बेखौबो होआसै। लाइमोनफोर आरो XNDB-फोरनो साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, बेखौबो होआसै। बेफोरबायदि गोख्रों गोख्रों अजदखौ होनाय जादों आदा कास्टम बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों, थारैनो UPPL राजखान्थि दोलोआ जोबोद थगायसुला। बेनिखायनो बिथांमोनखौ पावारनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय रायजो राजाफ्रा दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैगासिनो दं होननानैबो बुंथिबावदों। आरो बुंथिबावदों, थारैनो गोदो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव प्रमद बर' बिथाङा बे हाखौ जावखांनानै नायोब्ला आबै आबौनि बेगेंखौ मोनगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बे हाखौनो दायो रनजित बसुमतारीया जावखांनानै फानहरगासिनो दं होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो बिथाङा ओरैबायदि बुंदों, थारैनो UPPL राजखान्थि दोलो बा प्रमद बर' फेरेंगा मोनहा मालायनि दोहोन जानायखौ, मालायनि जौगाखांनायखौ, मालायनि माहाजोन जानायखौ माब्लाबाबो लुबैया होननानै बिथाङा बुंथिदों। जेराव लाइमोनफोरा गाव गावनो खस्थ' खालामनानै साहा आबाद मावदों, गाव गावनो खस्थ' खालामनानै जौगानो नागिरदों, दा बेखौबो UPPL राजखान्थि दोलोआ होखारनो नागिरदों, एरखुनो नागिरदों, एभिक्सन खालामनो नागिरदों बायदिसिना बाथ्रा बुंदों। जेराव UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्राथ' गावसोर माहाजोन जाखाबाय, नाथाय बिसोरो गुबुनखौबो माहाजोन जानो बायो, माहाजोन जाजानो बायो, बिसोरो जोबोद मेगन सायो होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे क'क्राझाराव UPPL राजखान्थि दोलोआलायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव केन्डिडेट होनो बा बिजाथि होनो बिजाथि नागिरनानै मोनाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो UPPL राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय बिसायख'थियाव थारैनो डाबल डिजिट बारा होननानै बुंदों। बिसोरो सिंगल डिजिटआवनो थागोन, माने 10थानिफ्राय माब्लाबाबो बारा भटआव बिसोर देरहानो हानाय नङा होननानै कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगांजों गोख्रों एकदम अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोनहा भिडिअ दंखायो, भिडिअखौ नायोब्ला आरोबाव रोखासिन जाबावगोन। बिथाङा दायो बिपिएफ राजखान्थि दोलोनि जोबोद गोजौ थाखोनि बिसायख'थि फोसावदिं दैदेनगिरि होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। बिथाङा मा बुंदों गावनि खुगाजोंनो खोनासंनानै लायोब्ला एसे रोखासिन जाबावगोन।
UPPL को जेरैखि जाया पावारनिफ्राय बोख्लायनो थाखाय मानोना UPPL मोनसेबो बिथांमोनहा जि प्रतिश्रुति खोथा होदोंमोन मोनसेबो मावफुङाखै भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनो होन्दोंमोन खालामासै जार्नालिस्टफोरनो 10 कोटी होनो होन्दोंमोन होआसै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनो होन्दोंमोन होआसै हा पाट्टा होनो होन्दोंमन होआसै साख्रि होनो होन्दोंमोन होआसै आबादारिनि थाखाय जेबो मावासै मा होनो लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावासै एक्स एनडिपि आरो बर' लाइमोनफोरनो साख्रि सोनो होन्दोंमोन सोआसै दा ओंखायनो बै मिसा UPPL नि प्रतिश्रुतिनिफ्राय रायजो राजाया रागा जोंबाय UPPL खौ बिनि थाखाय रायजो राजायानो दा BPF खौ पावार लाबोनो थाखाय रायजो राजाया BPF खौ बिराद सहाय होगासिनो दङ नङा प्रमद बर' फेरेंगानि लिडार प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव बुंदोंमोन बे हाखौ जावनानै नायोब्ला जोंनि आबै आबौनि बेजेंसो मोनगोन होननानै दा दिनै जि हायाव प्रमद बर'नि बा बर' हारिनि आबै आबौ बेजें दङ बे हाखौ दिनै फेरेंगाया JCB लानानै एरखुगासिनो दङ थारमाने मा जे फेरेंगा बिथांमोनहा माखौ लानानै संग्राम खालामदोंमोन दा दिनै बिथांमोनहा फेरेंगानि समस्ति निज्लागुरियाव बिथांमोनहा एबेक्सन खालामदों बर'नि हाखौ आदानिनो बिथांमोनहा होदों दिनै रायजो राजाखौ न' सिमफायनो थाखायसो बिथांमोना सरकार लुदोंमोन नामा रायजो राजानि हा सेना लानो थाखायसो बिथांमोना सरकारि लुदोंमोन नामा दिनै प्रमद बर'नि सरकारा फेरेंगा मोनहा BTC नि रायजो राजा माहाजोन जानायखौ मानो एसां मेगन सायो गावहाथ' माहाजोन जाखाबाय गाले गावल' माहाजोन जानो नांगौ दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै साहा बागान खालामदों दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोना थाइसे थाइनै खामायदों बे खोथाखौ UPPL मालाबाबो हजम जाया मालाय माहाजोन जानायखौ मालाय खस्थ' खालामनायखौ UPPL मालाबाबो हजम जाया ओंखायनो बेबायदि हजम जायै सरकारखौ रायजो राजाया बोखारनो थाखाय थांखि लाबाय जोंहा 40टा समष्टियाव 40टा मा होनो समष्टिनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि BPF नि दैदेनगिरिफोरा खामानि मावगासिनो दङ क'क्राझाराव UPPL केन्डिडेट नागिरनानै मोनाखै क'क्राझाराव केन्डिडेट गैया UPPL बिसोर बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेबो बुङो बेखौ सारेन्डार दा दिनै क'क्राझाराव UPPL केन्डिडेट नागिरनानै मोनाखै दिनै चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर बावबो UPPL नि केन्डिडेटफ्रा सारेन्डार जाहांसो जागासिनो दं मानोना मिन्थिखाबाय एबारनि बारा BPF एबारनि रायजो राजाया गोरबोआव सोनानै लाखाबाय जे BPF खौ पावाराव लाबोगोन होननानै ओंखायनो जोंहा 40 समष्टिनि गेजेराव 40आवबो बिराद शक्तिशाली खामानि मावगासिनो दङ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जयनिं जाफैबाय थागोन नामा दैदेनगिरिफोरा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि BJP नि प्रेसिडेन्ट राजकुमार आदा बिथाङा जोंनि दोलोआव जयेन जाखाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि BJP नि प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोनहाबो जोंनि BPF दोलोआव जयेन जाबाय नोंथांमोननि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि BJP नि प्रेसिडेन्ट कार्तिक चन्द्र बर' आरो बिरदाव बर' प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहाबो जोंनि BPF दोलोआव जगदान जाबाय मैयानि CWC आव आसाम प्रदेश स्टेटनि जि ST मोर्चानि एक्स प्रेसिडेन्ट शिबनाथ ब्रह्म बिथाङा गासै 35 जन गावनि मावथि बिथांमोनखौ लानानै BPF दोलोआव जगदान जाबाय मानोना बिथांमोनहा मिथिगौ नेक्स्ट हाग्रामा महिलारि सारा शिब जागोन BPF आ सरकाराव फैगोन ओंखायनो सरकाराव फैनायजों थानांगौ होननानै दैदेनगिरि बिथांमोनहा मिथिगौ ओंखायनो दिनै दैदेनगिरि बिथांमोनहा लोब फैगासिनो दं अकल बेल' नङा UPPL नि जिल्लानि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि BPF दोलोआव जगदान जानो थाखाय जोंजों जगाजग लागासिनो दङ जों साफा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनाव पारमिसन लानानै बिथांमोनखौ सोगासिनो दङ मथा मथि BPF आ एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन आङो UPPL खौ लाथिख' होना खिन्थु बिथांमोना सिंगल डिजिट मोनगोन डाबल डिजिट मोना 10टानिफ्राय गोजौ थाया बिथांमोना 10टानिफ्राय गाहायाव थागोन UPPL जों नाथाय एबसुलेट मेजरिटि मोनगोन बेहा जोंहा फुल कनफिडेन्स दं